बिदिनोसो दैया खम खम नांगोन लादोंमोन नामा तुरु इयाव थाबजोबबाय आरो जोंखौ मोना बेलेग बेलेगसो गावस्रा गाव सोंबाया बान्दो खर'आ नायजालालै जोंनिया नै बान्दो खर'आ नायजाला होनदा बहुद गाज्रि जाबाय दिरुङा नैबे फुराना बान्दोमोन थांजोब्बाय औवायाल' थाबाय नै मा जागोन देग्लाय माइ गायनो मोनगोन ना मोना नायनि दंग'आ एकदम फिसा जाथारबाय दंग'आ नै बेयावनो आरो बुरबावबाय गंगारफ्राबो हनै बर्डारावनो हाबबाय नालाय जोंनिया ना बेनिखायनो माबानो हाला बुंनोबो हाला मालायनि दैयानो गैया नै रानजोबनायसो दैयानो सेस रानजोबनाय गोदो रायजोफ्रा बानायदोंमोन नै बेखौ लहा एसे होनानै फेन्सिं तार गैया दैया लांजोब्बाय नै गासिबो लांजोब्बाय बेखिनिया गासिबो होदों बाइक दोननायसिम मानसिफ्रा खामानि मावगासिनो नै बयबो बान्दो मावगासिनो नै रायजोफ्रा खोथायाबानो जायो बहुद बुरजा हा गवाखैनोदां गथ'वाखै इनो जाबखायाखै दसथा जायाखैथ' आरो दानो गबालाय मा खामानि मावनाय जायोलै बेलै हाजिरा लाथाव मुलाथाव ना फैसाया खोमसि नुदों नै माबे मबाइला बुगासिनो बियो एबार मावगासिनो दं जोंना नेपालिफोरा नै माखासेथार बेखिनियानो दैया गैथारा बैसाग मास जालायनानैबो गारना होना फैलै गारनानै होना फै हाजोनिफ्राय फैयो दैया जोंनियाव